जोङो दायो सरप्राइज पार्टी होनो थांनो नागिरदों राजानि आयंनावहाय ओमफ्राय बे आयंआ सोर नोंथांमोना नुखागोन दाहाय खिन्थागोन आङो ओमफ्राय खुलुमबाय आंनि इउटिउब चेनेलाव बयखौबो बरायबाय आसा खालाम बयबो मोजाङैनो दं होननानै जोंबो मोजाङैनो दङ ओमफ्राय क'क्राझाराव दिनैहाय जोंनि लास्ट डे आरो नोंथांमोननि आङो देखायलांबाय थानोसै मा मा खालामनाय जायो नोंथांमोना नायलांबाय थादो आं नोंथांमोनखौ मिनियाखै बे केमेरामेनखौसो मिनिदों दे नोंथांमोना नायलांबाय थादो आं देखायलांबाय थानोसै Kita maaf dah isi je. Toh, isi je itu. जोंना ड्राइभारा गोदोना खायलें जाबाय मारै जाखो गोदोनाया बिदि Uन्दukidengले. उन्दुखादों Orang pakai undukdungmun nang. फाखायाव ए दासिमबो मोजां जायाखै आङो एसे बोखेना होनोसै नामा Sanci tak kaya nggak ini. Kawan bener. ए गाबोन मोजां जायाबा मारै जानांगौ जाखो न'आव थांनाया लामाया नों सालायगोन स्राम नाङा नोंनि सालायनायखौ जोंनो माबायाव सिट बेल्ट लागायबानो माबा लागायबानो बारा चेकिं खालामखाया हाइवेआव ए लाइसेन्स गैयाबाबो जेबो केस गैया गंनानै नायहरलाय मा ओंखारदों हाथाय ओंखारबाय थायनाय ओंखारबाय गोजौआव ओंखारबाय Serna di mana? दानिशाना दानिशा बुरनायनि मामा सुना होनदो होनदो दिलाय मामा नुवासै दायो नायनोसै माने ओंखारां जाखाबायमोन दानिशाना हाथाया गाहायना थायनाय गोजौनासो ओंखारनाय नाय नमनो जेबो लाबनो हायाखै बेखौनो लादो नमनो लेंहरना जोंनोसो उल्था मानो जोंबो होनांगौ ना नमनो गारियावसो ना मामा गारियावसो लायनोसै दे थेंक इउ गारियाव लायनोसै जादे थेंक इउ नामा आदिखौ नमनो फै बामनि खनसे फै माथालाय फै मामा फै माबा मोनसे नम Enggak apa-apa, enggak apa-apa. Lalai. Mobile lah. Ayo. Ini dah si habis nama. Ini dah si habis. Jangan kaya. साड़ीnya मध्ये चिकन मध्ये साड़ीको बांनि भाइ अम्मा Nih, नै आं जिजिमोनखौ लानो aboku bambai. नों थांफादो दे Oh, nih, bimaku dah nampak. Ayo, leki. Sikap nang lah. बे सासेखौ लानो आयौ Sikap nang, ayo. बांबोला सासेखौ जिजिखौ सासेखौ बांबोला Deh. Kita tinjau party je. Hinjau baju saya hinjau kerja. Nih. Bila ayong kena ada sana. Ini. Baba ko nai. Nom baba ko nai. Ini malah nom ko bam na nih kebunnya. Ay, latulai. Birat daurau थानाय फनखौ ओरै हमहरजोबो मा जेबो नङा जोंबो होखानांगौसो ना फार्स्ट टाइम लोगो मोननाय दल' थादों माथो जोंजों दल' थायो मालाय नै ओमफ्राय दा दसे थानानै खानाया दहाय बिरलायनायमोन नालाय गोलोमजोबनानै सेस सा गोलोमोना जि नायदोंलै रिथिमाया आयंसो सोना आयं बे गासिबो लकेल दानाय गोजा मोजां नुदों माथो कालारखौ ना मोजांथार मा कालार होनो बेखौ आखाइखौनो होनो बेबो दानाय नामा बेबो दानाय मेसिनाव दानायसो मेसिनाव ए लकेल दाबाय आरो कारेन्टआनो थांलाय फैलायसो नै बेबो मोजांथार ओमफ्राय बेहाय ब्रेन्डनिबो मोनगोन नोंथांमोना नै बेयो जाहैबाय सिजौ ब्रेन्डनि बेयो सिखिरि ब्रेन्ड बेयो लफायनि बेबो सिजौ ब्रेन्डनि ओमफ्राय बेयो पाटनि खोमा आइ बेफोर गासिबो ब्राइडेलनि ना ब्राइडेलनि गोजा बेफोरो ना गोजौना बेसेबां रेन्जनि बेफोरो बे गोजौनियाथ' जोङो 30नि गोजौआव आरोखि 30नि गोजौआवहाय नैबे 15नि गोजौआव 15नि गोजौआव जाय हाबा जागोन लांफैनो हायो बियो 12नि बिथिंथ' जोमग्रा जाहैबाय ओरैजायना आरोना बार' मासाव हाब्बाय नामा माया बार' मासाव हाब्बाय नामा बिसोरो हाब्बाय दा 12 मासाव 12 नाम्बारखौ लादों थारमाने जायो थेंक इउ
ओमफ्राय नै बियो जाहैबाय दख'ना थावसि हिन्जाव गोदान गाननाय गोदोनि बियो बे दख'ना थावसि ना औ बेसेबां बियो 850 बियो जाहैबाय 850नि हाबा जागोनफ्रा लांफैनो हागोन ओमफ्राय बयनिख्रुइबो बांसिन दामाव हाबायाव गाननो हानाय बेसेबां दामनि दङ दख'नाया 38नि दं 38नि 38,000नि दङ आरो ओमफ्राय बेफोर बेसेबां गोलैयो बेयो 1300 ना बे गोजा जाजोब्बाय बेफोरबो ना बेखौ मानि होनो दख'नाया बे मानि दख'ना हाथाय आगर नै हाथाय आगरनो बियो ओमफ्राय खुन्दुङा मानि खुन्दुं लकेल न'आव दानाय होनो आरोना बियो माइदि औ माइदिनि दख'ना बियो आलदा आलदा कालार दङ नै नोंथांमोना लानो हागोन बेवहाय नै मा कालार दङ बेखौ मा कालार होनगोन भायलेटखौनो होनगोन ने कालारखौ भायलेट कालार गोथां नै बेहायबो आगरा आलदा आलदा जागोन आरो नोंथांमोननि फसायनाय हिसाबै नोंथांमोना बायनो हागोन ओमफ्राय आङो दाखालि बावैसो बैसागुआवहाय बिराद भाइरेल नुदोंमोन आरोना सेंग्राफोरा गाननाय नै बियो वेस्टकटआ पुरा ब्लेकखौ बिराद भाइरेल नुदोंमोन आङो मेरला मानसिया गानदोंमोन आरो बेखौ आं फुवारनानै देखायनोसै नोंथांमोननो नै बे आरो बिदि हिन्जावफोरा हौवाफोरनो होनो हागोन आरो सोरनोबा गिफ्टबो होनो हागोन नैबेबो नै ब्लेकआवहाय येल्ल' ब्लेकआवहाय पिंक ब्लु ओमफ्राय नै व्हाइट दङ बे जाहैबाय भायलेट येल्ल' माने आगरा एसे आलदा आलदा आरोना बैयो मोनसेया ओरैमोन ट्रायंगल टाइप ओमफ्राय बियो पुरा लं आरो ओमफ्राय नैबे मोनसेयाथ' पुरा आगर गोनांदां बियो पुरा आगर दङ ओमफ्राय ओरैजायना सेस दख'नानि आरोना दख'ना ओमफ्राय बेहाय आगर होनाय आर'नाइनि बेफोरबो सेस लकेल नामा लकेल गोजा ना बे गासिबो लकेल गोजा आरोना बेयो जिङावल' आगर ओमफ्राय बेफोरो फुल बडि आगर बे गेजेराव दङ औ गेजेराव आगर दङ ना बेयो जिङाव आगर ओमफ्राय बेबो गाहायावबो दंबावो ओमफ्राय बेफोरथ' पाटनि जाहैबाय ना आर'नाइबो लांनो हागोन नोंथांमोना आर'नाइ मेरला दङ ओमफ्राय नै बेयो जिङावल' आगर गोनां बेयो बेसेबां रेन्जनिथाय 750नि बियो आलदा आलदा कालार दङ गोजा पिंक ओमफ्राय बे बडि कालार बेबो मा कालार होनगोन बेखौ दालि कालार होनगोन नामाथाय नै बेयो गोमो जा मोजां गोमोआनो बयजोंबो समायखायो आरो बेहाय अनलाइनबो जायोना अनलाइनबो जायो नोंथांमोना अनलाइन औ नै बेबो जा मोजां ग्रिन दङ बेहाय अनलाइन नोंथांमोना पारचेस खालामनो हागोन आं फन नाम्बारखौ गाहायाव होनानै होगोन डिसक्रिपसन बक्सआवहाय नोंथांमोना बेहाय कल खालामनानैहाय अर्डार खालामनो हागोन आरो ओमफ्रायो नोंथांमोननि आखायाव सहैगोन बियो अल इन्डिया डिलिभारि नामाय अल इन्डिया डिलिभारि दिल्लीयाव थानायफ्राबो अर्डार खालामनानै लांनो हागोन गोजाना बिहरखानांगोन मानो होनबा फैनो हाया नालाय ओमफ्राय जोंहाबो न'आव थांबाथाय अनलाइनखौनो हरनो नांगोन आरो फैनो हाया नालाय गोजानद्राय आरो नै बियो बेसर बिबार कालारखौबो मोजां नुथारदों नै बिराद मोजां ओमफ्राय बेबो गासिबो मोजां माने बयजोंबो समायगोन आरो दानि जुगाव बिदियासो सोलिथारो नालाय सिख्लाफोरा बिराद गानो ओमफ्राय बे जाहैबाय जोमग्रा मानि जोमग्रा बेयो मानिथाय जोमग्रा इन्दिनि जोमग्रा बेयो आगरा सिखिरि आं जोमनानै देखायनोसै मोजां कालारा मोजांथार नै आगरा स्मुथ आरोना नै आरो नै गेसें बियो नै एसे गेसें खिन्थु कालाराबो बिराद मोजां बेना मोजांथार नै बेयो माने 1800 बेफोरो हरनो हायो आरो औ नै बेहा बैनिख्रुइ एसे आलदा बांसिन जागोन ना आगर बांसिन नालाय आरो स्मुथबो मोजांथार अर्डार खालामदो थाबैनो बयबो अनलाइन खालामनो हागोन आरो इन्दिखौ मानसिया लानो नांगौ माने स्किननि थाखाय मोजां बेखौ रेड इन्दि होनो ओमफ्राय बेयो व्हाइट इन्दि बे रेड इन्दि औ बेबो दाम रेटआ समान ना मोजांथार बेबो रेड इन्दि ओमफ्राय नैहाय आगरा आलदा आरोना कालारा बेबो व्हाइट इन्दि बे रेड इन्दि नैबेबो मोजांथार पिंकआव
nih resmi sadar smooth taro resmi sadar होनो आरोना बेखौ resmi sadar होनो पुरा हाजो आगर एरनाय आरो जिं जिङावहाय आलदा आलदा कालारनि मोननो हागोन रेड कालार दङ नै मोजांथार पिंक कालार रानी कालार बेयो बेसेबां रेटआ बेयो 2000 नि गोजौआवनो बेयो मोजांथार बेबो बिरादनो स्मुथ मोजां आरो एसे खमायनानै हरनो बे सिम्पोलाव नांगौबा बेफोरखौ ना नों सुनाया जेबो सोलोङाखै आं जेबो माने लाइजौ खेबनानै हरथोंसै औ दे गिदिरथार दख'ना दखाना आं मोनसे खोथा फोरमायनो नागिरदों मोनसे गोजोनथाव रादाब जोंना बे जिजिरि दख'ना स्ट'रा माने YouTube चेनेल दङ नालाय जिजिरि मा नामाव दङ जिजिरि एन्टारप्राइज औ ओमफ्राय जिजिरि दख'ना दखानमोन दा जिजिरि एन्टारप्राइज बानायबाय दा बे जिजिरि एन्टारप्राइजआवनो मोनसे मिउजिक भिडिअ फैगासिनो दङ ओमफ्राय बेयो गिबि खेबनि थाखाय जागोन आरो फार्स्ट मिउजिक भिडिअ दा बेहाय एक्टिं खालामदों मुंदांखा फावखुंगुर लिंसार बसुमतारी ओमफ्राय मुंदांखा फावखुंग्रि फुजि बसुमतारी आरो डाइरेक्सनखौ सोरबा सासे होदों आरो हाजबेन्ड डाइरेक्सना जाबाय धन ब्रह्म बे माने थाबैनो फैगासिनो दङ आरोना बे चेनेलावहाय शुटिंआ जोब्बाय लास्ट ब्लगाव नोंथांमोना आंनाव एसे BTS खौ नुनो हागौ नायदोंब्ला आरो नायखैब्ला नायहैनो हागोन ओमफ्राय थाबैनो फैगासिनो दंना बेयो एक सप्ताहनि गेजेरावनो फैगोन आरो चेनेल लिंकखौ आङो आंनि डिसक्रिपशन बक्सआव होगोन ओमफ्राय साबस्क्राइब खालामनानै लादो ओमफ्राय नटिफिकेशन बेलखौबो आइकनखौबो थुनानै लादो जाहाथे माने होनाय लोगो लोगो नोंथांमोननावहाय नटिफिकेशन थाङो आरो माने जोङो बे मिउजिक भिडिअआवहाय बयनिबो अनसायनाय मोनगोन होननानै आसा खालामबाय जाहाथे माने आइया इयुनावहाय गोदान गोदान मिउजिक भिडिअ लाबोनो माने थुलुंगाखांबाय थायो आरो अनसायनाय मोनबा औ दायो आइयाबो अनसायनाय मोनगोन होननानै नङा होमबा अनसायनाय मोनगोन होननानै आसा थाबाय मिजिं थाबाय बयबो नायनांगौ ओमफ्राय हाजासे शेयार खालामनांगौ कमेन्ट होनांगौ नोंथांमोना नायदो ओमफ्राय जोंनो फोरमायदो माबायदि मोनखो नोंथांमोना बे भिडिअखौ ओमफ्राय बे दखाननिफ्राय जेसेबां हायो नोंथांमोना अर्डार खालामदो मोजां मोजां दङ हाबानि नांगौबा हाबानि दङ सिम्पोल नांगौबा सिम्पोल दङ सोरनिबा गिफ्ट होनोबाबो हागोन नोंथांमोना गिफ्ट होनो माने हौवाफोरनि थाखाय दङ वेस्ट कट दङ गामसा दङ आर'नाइ दङ नै टफिबो दङ गासिबो दङ माने जा नांगौ मोनजोबगोन आरो नोंथांमोना जेसेबां प्राइसनि नांगौ मोनजोबगोन ओमफ्राय अनलाइन अर्डार खालामदो नोंथांमोना आरो अफलाइनबाबो नोंथांमोना फैनानैहाय अर्डार खालामनो हागोन अनलाइन खालामनो थाखाय आङो नाम्बारखौ डिसक्रिपशन बक्सआवहाय होनानै होगोन माबा कन्टेक्ट नाम्बारखौ होनानै हो होमबानो आंनाव कन्टेक्ट खालामनो हागोन औ कन्टेक्ट खालामबानो नोंथांमोना दख'नाखौ मोनहैगोन गावनि जायगायावहाय मा प्रग्राम दं गारिमा आच्छा बर्थडे सोरनि बर्थडे आयं जोंदाव बड'सानि बर्थडे ओके जासिगोन दे गोम जालांगोन दे आंथ' गोजाखागोन जानांगोन दे नों जुदि जानो हायाबा खोनासं बयनिबो बाहागो नों जुदि जाख'नो हायाबा खिहैनानै फैफिननानै जाफिन आयै आंबो जाबाय ओइ मानो फैदों सरप्राइज होनो बार्थडे सरप्राइज फैगासिनो दङ बार्थडे बया दायो देखायगोन नोंथांमोननो बार्थडे बय ना बार्थडे मेन बार्थडे मेन मा पार्टी आयंनि बार्थडे बिनि पार्टी अल मेननि पार्टी अल मेन बेसेबां जाखो 66 बार्थडे क्रिएटर अफ आलायारननि बार्थडे 86 to 2025 मा एजमोन आयंआ बे आयं जोंदावा 23 24 मोननो बे समाव बिराद यां एजाव बानायदों 40 इयार्स जाबाय आलायारना 40 इयार्स औ होमबा 25 सोआव बानायदों 25 फैबाय ओइ फैदो सेंग्राफोर फैदो केकआ रेडि दङ केकआ लाबो केकआ आयं Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Ayong. Happy birthday to you. Thank you. Bây giờ anh quên. Foi mas ang munday. Ayo, abo.
Abo. Labda. Pida. Vậy mình school khăn năng gần năng. Ayong ada pida. Ayong đi Thang dah. Dah semua ada dah. Saya Marokan 66 apa ya? 66 Mana lain? 66ไปดินวามไปแล้วแบบผิดด้วย 50. Happy birthday Happy birthday dear Ayong Happy birthday to you May God bless you May God bless you Sendu ulang ya. Ayong puri ni. Laju jatuh. Porso. Tadi pun Ayong atu tu. Ini je kantek mana? Porso. Ada. Ada sudah. Boy bersih makan yang kering gasing deh. Ara jale ayong na. Nani chala. Perman apa jabai? Ayong Alicia Bisa enggak kena Ayong ah? Ayong 66 tabay Gan matang lambar na Dan lu be mama. Bisa dah kalau bisa kau mas. Tanam betul na? Namun jaya. Ekaro. Sudah yang mah. Mekha, lihat dong mana sih? Jangan begitu. Ada itu sana. Nalai. Hai kibat. Baju ni apa mungkin buat? Mari hendak ke Nisra buat ser. जोंनियावबो Nisra buat mengundangkan lyrics writer hendeng nama. Makan kuliran dengan latest abu ni. बाक्सा जिल्लानि Baksa सनालाबो Jilla ni sonalaga. Mbak tu nunggu berat gereng jang le. Ha, musannya gereng ne. Misalnya apa? Acting apa? Berat mujang reels banai dia nengin style juga kanda deh. Kalau kalau. हाथरखि ब्रह्म Atar kibra mo Insta dong ya. 7K likes 17K likes 17K followers. Like saya dia pun malah. Nala di sini. Ini sudah di sini. Ang day chale lugi jane kuma chale ba. Dia jangan. Aku tu. Jangan dilek celele. Lalai. 자드 마마 아이템스 동어 Betul le. 고토고토네 한국사 Karo khandai pitai euna. 바로 판다이 피타이 Ponir, motor, alu, dali johol, 달리 저홀 umay 오마이오나이 dao bedor, 다오베돌 ajnai meitha, मैथा 아지나이 예 ajnai bibarjों 아지나이 비버스 मैथाजों ओमफ्राय नैबे सिब्रु एवनाय सिब्रु एवनाय ओमफ्राय नैबे मैखुन सुप मैखुन सुप वा मैखुन सुप मोनजाफेराखै आङो दिनै जादो दे जादो बयबो Betul. आखि फिथाइनो आखि मा फिथाइ आखि जोङो बार्थडे सेलिब्रेशन खालामखांनानै फैबाय ओंखाम जानानै फैबाय दायो रुमाव दंफैयो बेबिफ्रा उन्दुबाय आरो बोथोरा माने खोरोमगासिनो दङ आरोना अखा हाबाथ' बिराद मोजां गरम नालाय थान्दा गोलैगोन एसे दायो कारेन्टआबो गैया नै फ्लेश लाइटजोंसो आङो भिडिअखौ बानायदों मोनसे जिनिस आं लाबोदों माने बे आंनि काजिननि थाखाय लाबोदों जोंनि थाखाय बिराद खस्थ' थाफैनांबाय नालाय ओंखायनो एज ए गिफ्ट माने बिगुमैजों आंजों लाबोदों आरोना बियो मोजां मोनबा मोनबाय मोनाबा गैला बेखौनो आङो होनो सानबाय नोंथांमोननो देखायबाय थानोसै र' थ' नै खम दामि दख'ना होनोसै आरोना दामि होनो हाथ'नाय जायाखै उनावहाय नायनोसै माहाजोन जायोब्ला बिनानावनि अननायावहाय माहाजोन जायोबा बोर होयोबा उनावहाय मोनगोन आरो दामि दामि दायो हाथ'नालाय ओंखायनो बेखौनो होथ'नोसै लादो दे
गुमैजों आंजों होबाय दे खम जायगा मोनासै आरो कर्स नङाब्रा नों खस्थ' थाफैबाय नालाय जोंजों ओंखायनो आरो जाहैबाय आरो औ नों खामायनाय जाहैबाय आं बेखौनो होबाय आरोना दख'ना खामायबाय थेंक इउ वेलकाम बेखौनो आयंआ नोंनो होबाय आरोना बेखौ आंनि आइया होबाय आरोना आंनि बिमाया होबाय बेनो आं माने दालि संनो रोङाबाबो ओंखाम संनो रोङाबाबो माने आयंखौ संना जाहोनायनि थाखाय नामा औ ओमफ्राय जों गाबोन थांगोन नालाय ओंखायनो पेकिं खालामनोसै भिडिअ खालामबाय थाथ'ला गाबोन देखायनोसै डाइरेक्ट दे